खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बडलेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बर' एलबाम नायनानै मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिस्तु सरगियारिनि दैदेननायाव गरदसे जुमाय बिदै बर' बैसागु एलबाम शुटिंआ सोलिगासिनो बे बर' बैसागु एलबामाव नोंथांमोना फावखुंगुर महरै नुनो मोनगोन बिस्तु सरगियारि बिथांखौ लोगोसेनो फावखुंग्रि महरै नोंथांमोना नुनो मोनगोन मुन्नि सरगियारि बिथांखौ बिथां बिस्तु सरगियारिया फोरमायदों मा बावैनो बे एलबामखौ रिलिज खालामनाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों ओरैनोथ' रिलिजा जों थांनाय दिननिफ्राय बा मैयानिफ्राय जों स्टार्ट खालामदों मैया गिबिमोन दिनै सेकेन्ड खेब ओमफ्राय गाबोन सानसे नांबावगौ बायदि मोनदों जों ओमफ्राय गाबोन जुदि सानसे लाबावो अब्लाना इडिटनि थाखाय आं साननै हमना दोनगोन सानबानि उनाव ओंखारगोन होननानै आं सानो आरो नोंथाङा दासिमा मोनबेसे एलबाम बानायखो ओरैनो दासिमहालागैथ' आङो बि नैथि खेब गिबियाव आं रमान्टिक निजिनिनो गावनिनो संनि बानायदोंमोन बि नैथि खेब आरो थामथि हिसाबै जेनेबा आं बे गुबुन मोनसे बानायदों आरो आङो जेनेबा डाइरेक्सन होदों बेखौ लानानै थामथि जादों आरो अब्लाबो आं निजे मेन रुल लानानै बानायनाया नैथि खेब आरो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै हारिमु बिथिङाव माबायदि आवगायलांनो सानो नोंथां ओरैनोथ' आङो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै हारिमु बिथिङाव बेखौनो बुंगोन जों हारिमुल' नङा जों हारि हिसाबै थांनानै थानोबा मोनफ्रोमबो बिथिङाव जों दावगानांगोन जोंनि मावनायनिफ्राय दांनायनिफ्राय सोरबा फरायनायनिफ्राय बिजनेसनिफ्राय राजनितिनिफ्राय मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो हारि हिसाबै थांना थानोबा मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगानांगोन बेफोरनि गेजेरावबो आं हारिमुवा आरो जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाय दानाय लुनाय मावनाय दांनाय गासिखौबो माने आयना हिसाबै खिन्थानानै होयो मेनलि आङो हारिमुखौ आं गुदि होननानै आं सानगोन जिहेथु हारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौनो खिन्थानानै होयो आरो आं बेयाव बेखिनिखौनो खावलायबावगोन बेजों लोगोसे जाहाथे जेन जोंनि फंबाय बिनानाव बा आदा बाजै बा गासिखौबो बा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जेन ओरैनो थाया हारिमु गुबुन खामानिफोराव इन्टारेस्ट गैयाबा बा हारिमु आयदायाव इन्टारेस्ट दंबा बिथांमोना फैनानै हारिमु आयदायाव बाहागो लानो हागोन आरो जोंनि बे हारिमु आयदायाव आगान सुरनायाव गासिबो रायजो राजाफोरा मदद होगोन आं बेखौ मिजिंथियो आरो नोंथाङा इयुनाव प्रजेक्ट दंबावो नामा एलबाम शुटिं खालामनायनि बा गोलाव मुभिथ' आं दासिम खोनायाखै बा नुवाखै नोंथांनिफ्राय स' गोलाव मुभि आरो एलबाम दिहुनबावनायनि मिजिं दं नामा ओरैनोथ' जोंनाथ' मिजिङाथ' थायो दिनै दा जेनेबा नैथि खेब जाबाय मिजिंफोराथ' जोंना सिमांफोरा गिदिर खिन्थु माखासे मानि प्रब्लेमनि थाखाय माने गोग्लैसोनानै थानो गोनां जायो आरो बेफोरबायदि जुदि इयुनफ्राव जुदि सोरबाफोर मदद होयोबा बा बबेबा साइडनिफ्राय मदद फैयोब्लाथाय जों फुल भिडिअखौबो जों बानायनो हायो आरो जेनेबा हागोन होननानै माबायदि सापर्ट मोनदों बेसे सापर्ट मोनदों रायजो राजाफोरनिफ्रायथ' दासिमथ' जों गाज्रि नङा गासिबो मोजाङानो रायजो राजाफ्रा जोंखौ थुलुंगा होदों जिहेतु रां रुफानि थाखाय नङाब्लाबो गोसोआरि थुलुंगा होनायखौ जोबोद मोन्दों आरो गोसोआरि थुलुंगा गोबां मोन्दों स' नोंथाङा रांखान्थिनि एसे प्रब्लेम होननानै बुंदों रांखान्थि जौगानायनि थाखाय माबाफोर आसन लादों नामा बा गभमेन्टनि फान्डनिफ्रायबो कालसार बिथिङाव कन्ट्रिबिउसन बा डनेसन होनाय सिस्टेम दङ बेखौ नोंथाङा जोंनि चेनेलनि गेजेरजों सरकारखौ माबा मोनसे खावलायनो लुबैयो नामा रां मददनि थाखाय दासिमथ' सरकारनिफ्राय बिदि जेबो मोननाय गैयाखै बा जोंबो दासो आगान मोननै होदों होनना सानना लागोन आं अब्लाबो जिहेथु आगान होबाय नालाय फावसायलांनो होननानै आं साना दावखोलांनोखौनो सानगोन आरो बेजों लोगोसे ओनसोलखौबो एसे एनैब्लाबो जौगालांनायाव गोहोम खोख्लैनो थाखाय गोसो बेनिखायनो सरकार साइडनिफ्रायबो जोंखौ जुदि एसे एनै मदद होयो अब्ला गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन आरो हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायावबो गोबां खामानि मावलांनो हागोन होननानै आं सानो आरो आं दिनै गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावग्रोबाय दिनै नोंथांनि सोंनाय बायदि आं बेखौनो बुंनो सानगोन दिनै बिस्तु सरगियारिया आंनि न'खराव जिथु बैसागु एलबाम बानायफैदों बेयाव आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै आं बिथांनो जेबो रांखावरिनि हेफाजाब होनो हायाखै अब्लाबो आं जि हायो जानाय लोंनाय बेनि हान्जाफोरखौ जानाय लोंनायाव आं एसे एनै हेफाजाब होदों दिनैसिम बे एलबामखौ लानानै मोननै जाबाय मोननै जाबाय गिबियाव दिहुननाया जोंहा रमान्टिकमोन दिनै जिथु दिहुननो लादों बिथाङा बियो
बैसागु एलबाम। बे जनाय हालामाव कालसार बिथिङाव दा माबायदि सोलिनानै दङ माबायदि दावखोनानै दं? कालसार बिथिङावथ' जों बेखौनो बुंनांगोन दिनै जोंनि जेनेरेसन उन्दै उन्दै गथ'फोरा दिनै दावगाबोनाय हिसाबै बे कालसाराव एसे गोसो होनायखौ आं नुनो मोन्दों। जिहेथु आंबो निजेबो कालसाराव एसे गोसो गुदुं, ओंखायनो आं बे गथ'फोरखौ जेरैखि जायाब्लाबो बिथोन बायदियै बिथोननि गेजेरजोंनो आं आरो दावगानायखौ आं हास्थायदों आरो। नैबे जोंनि बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखाय एबा सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय एबा जोंनि कालसारखौ लाखिनो थाखाय जनाय हालामाव स्पेसियेलि जनाय हालामाव बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखायबा मा राहा लानांगोन होननानै नोंथाङा सानो? जों बे सावथुन मुलुगाव जोंनि बे हारिमुखौ दावगाहोनोब्ला जोंनो गिबियाव नांगौ रांखान्थिनि गोनांथि। दिनै रांखान्थिखौ जोङो रांखान्थिखौ जों दावगाहोनोब्ला जों गावबा गावबो जों हेफाजाब होलायनांगोन आरो जोङो सोरखार बिथिंनिफ्रायबो एसे जोङो हेफाजाब होलायोब्लासो जों बे सावथुन मुलुगखौ जोंनि हालामनिफ्राय जों दावगाहोलांनो हानायखौ आं सानो।